लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेट जानो गोनां दङ एबा इयुनावबो जागोन बिनि सायाव नोंथांमोना लाबोदों पेपार 2नि इउपिनि ससियेल साइन्सनि इक'नमिक पार्टनिफ्राय इक'नमिक पार्टआव दङ जों मा नैबेयाव दंमोन जोंना बेंकिं बेयाव नाय नोंथांमोना नुगोन बाहाय मा नुदों बेंक बेसिक्स अफ बेंकिं ओमफ्राय डिफारेन्ट टाइप अफ बेंकिं सार्भिस सिस्टेम बेफोरनि सायाव जेरै मेजर मा फांसन्स अफ कमार्शियल बेंक सेन्ट्रेल बेंक रिजनेल रुरेल बेंक क'अपारेटिभ बेंक आरो स्पेसियेल बेंक जेरै आइडिबिआइ सिडबि आरो नाबार्ड बेफोरनि सायाव लाबोनो नागिरदों बेवहाय मोनगोन कमार्शियेल सेन्ट्रेल रिजनेल रुरेल ओमफ्राय क'अपारेटिभ ओमफ्राय आइडिबिआइ सिडबि आरो नाबार्ड बेफोर गासैनिबो फांसन्सफोरखौ लाबोदों बाहाय फांसन्सखौल' होनखादों मेजर फांसनल' होनदों मेजर फांसनफोरखौल' हाबाफारिफोरखौल' होननाय जादों मेजर हाबा मा मावो बिनि सायाव लाबोनाय जादों बेखौ गोलावैनो जागोन मानोना खेबसेयैनो ज' लाबोनाय जादों बेनिफ्राय बेखौ इंराजिनिफ्रायनो लाबोनाय जादों इंराजिजों जायफ्रा बर' नायनो नोंथांमोनहा माने बर'आव नायनोबा बिजाबाव मोनो क्लास 9आव 10आव आरो क्लास 8नि ससियेल साइन्सखौ नाय होमबा नुगोन बेवहाय क्लास 8नियाव दङ नाबार्डनि नर्थ इस्ट काउन्सिलनि आइडिबिआइनि बेफोरनि ओमफ्राय बेनिफ्राय सेन्ट्रेल बेंक रुरेल बेंक आरो मा होनो जेनेरेलि बेंकिंनि बेफोर गासैबो क्लास 10आव दङ इक'नमिक ससियेल साइन्सनि इक'नमिक पार्टआव बेनिफ्राय बे बर'आव नाय नाथाय बेनो बर'आव जों बेखौ जेसेबां लाखै मोनगोन एग्जामनि समाव बेफोर कुइसनखौ माने बर'नि बिजाबनिफ्राय दाना ओंखायनो एकदम सेम टु सेम जोङो वार्डफोरखौ बाहायनायखौ नुनो मोननाय नङा आलादा आलादा जायो ओंखायनो जोङो इंलिसखौ नाय होमबाना इंलिसखौ अपसनाव गाहायावनो नुखागोन आरो दा बे हिसाबै नोंथांमोना लाबोदों गोबाव खालामाजासे आं फरायनो खोन्थालांनो नागिरदों एसे माने गोलाव जागोन जिहेतु मोनद'बो पार्टनिखौ लाबोजोबनाय जादों बेंकिंनि दा कमार्शियेल बेंक बा जायखौ मा होनो फालांगियारि बेंक जाय बिजनेस गेलेयो बिसोरो मोनसे फाइनान्सियेल इनस्टिटिउसन बेंकआ मोनसे फाइनान्सियेल इनस्टिटिउसन बेखौ बयबो मिथिगोन जाय मा होनो कास्टमारनि डिप'जिट उइथड्र बे मोननैबो खामानिखौ मावो आरो बिसोरो मा खालामो गाहायै मोननै खामानि मावगोन लेन्डिं आरो बर'इं माने दाहार हरनाय आरो दाहार लानाय बे मोननै खामानि मावो जोंनिफ्रायनो लायो जोंनोनो दाहार हरफिनगोन ओमफ्राय बेनिफ्राय गावस्रा लाब जानानै इन्टारेस्ट लानानै बिजनेस गेलेगोन दा बे मोनसे आरो बेयाव जोङो मा होनो बिसोरो कमार्शियेल बेंकफोरा इनभेस्टमेन्ट खालामनो जेनेरेल पाब्लिकनि थाखाय दा बेखौ जोङो ओरैनो इन्ट्रडाक्सन होदों नोंथांमोननि थाखाय कमार्शियेल बेंकआ माखौ होननाय जायो जेनेरेलि बियो पाब्लिक बेंक आरो मोनसे बेनिफ्राय नायदो बाहाय टाइप्स अफ कमार्शियेल बेंक होनदों कमार्शियेल बेंकफ्रा मा बाहागोनि थानो हागौ फार्स्टआव दङ प्राइभेट बेंक थायो होनदों जेरै प्राइभेट बेंकफोरा HDFC ICICI येस बेंक बेफोरो मोनफा मोनफा कमार्शियेल बेंक नाथाय प्राइभेट बेंक होनदों जाय गभर्नमेन्टनि स्पन्सर्ड मा गैजोबा बेनिफ्राय नाय पाब्लिक बेंकआ जाहैबाय SBI देना बेंक बेंक अफ बर'दा कर्प'रेसन बेंक पान्जाब नेसनेल बेंक बेफोर गासैबो पाब्लिकफोरनि थाखाय खुलिनानै दोननाय एबा जों पाब्लिकआ जेनेरेलि बाहाय मा इनभेस्ट खालामनो हायो दोननो हायो लन लानो हायो बेफोरबायदि आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय फरेन बेंक होनदों एग्जाम्पल होदों बिसोरखौ फरेन बेंक होनदों फरेन बेंकआ जाहैबाय जेरै आमेरिकान एक्सप्रेस बेंक हंकं एन्ड सांघाई बेंकिं कर्प'रेसन बेफोरो गावनि देशआव थानायजों लोगोसे फरेन कान्ट्रिफोरखौबो मा एकाउन्ट हल्ड खालामहोयो आरो इनभेस्टमेन्ट खालामहोयो दा बेखायनो बेबायदि टाइप अफ बेंकिं कमार्शियेल बेंकिं बे मोनथामखौ गोसोआव लादो मोनबेसे प्राइभेट पाब्लिक आरो फरेन एग्जाम्पल एबा बिनि केरेक्टारिस्टिक्सखौ जोंनो नांला मानो होनबा जोंनो बेसिकखौल' नांगोन बे मोनबेसे बाहागोनि दङ टाइपआ बेखौ लाबानो जाबाय प्राइभेट पाब्लिक आरो फरेन माया कमार्शियेल बेंकआ ओमफ्राय गुबुनफोरा फरेन थानाय नङा जेरैजाय खालि डमेस्टिकल' जागोन जोंनिया जेरैजाय मा होनो रुरेल बेंक दंमोन माखासे जोङो दहायो सिलेबासाव थानाया बेफोरो आरो नाथाय कमार्शियेल बेंकफोरा बिदि मोनथाम थायो होनदों दानिया फांसन अफ कमार्शियेल बेंक फालांगियारि बेंकनि मा हाबाफारि दङ होनदों आं होनदों बर'नि आं मोनफा मोननै लिरना होदों नाथाय एसेग्राब माने एक्जाक्ट जाया जानो हागौ नाथाय इंलिसखौ नायदो बेखायनो एक्सेप्ट डिप'जिट बुथुमो प्रभाइड लन एन्ड एडभान्स लन दाहार हरो आरो रांखौ माने एडभान्स लानो हायो बेनिफ्राय क्रेडिट केस रां जगायग्रा डिसकाउन्टिं बिल्स एन्ड एक्सचेन्ज बिल आरो एक्सचेन्जनि खामानि मावो अभार ड्राफ्ट फेसिलिटि खामानि मावो बेनिफ्राय सिक्स नाम्बारावनो
Purchasing and selling of the securitiesफोरखौ बायलाय फानलाय खालामनाय ओमफ्राय locker facilities 7 नाम्बाराव locker facilities दोनो माने मा जोंनि जेसेबांनाखि इम्पर्टेन्ट डकुमेन्ट दङ माबा माबि बेसादफोर दङ बिसोरखौ एसे जोङो मा इन्टारेस्ट होनानै बा प्रिमियाम जगायनानै जोङो दोनहैनो हायो होनदों जोंनि न'आव थानाय बेफोरखौ बुथुमो बेंकआव दोननो हायो जेरै गल्ड सोरबा दोनो सोरबाया इयारिंस दोनो सोरबा माने डकुमेन्टस मोजां मोजांखौ दोनहैयो बेफोरबायदि आरो बे फेसिलिटि मोनो पेइं एन्ड गेदारिं दा क्रेडिटखौ पे खालामो आरो गेदारिं खालामो दोनथुमो आरो हरो बेफोर आरो बेनिफ्राय बे बेंकखौ एस्टाब्लिश खालामदोंमोन मा बबे बेंकखौ बबे समाव एस्टाब्लिश खालामदोंमोन बेनि सायाव कमार्शियेल बेंकनि जिहेतु कमार्शियेल बेंकफोरनिखौ आं खिन्थाना होदोंनाय जेरै स्टेट बेंक अफ इन्डिया 1 जुलाइ 1955 बेनिफ्राय इन्डास्ट्रियेल क्रेडिट एन्ड इनभेस्टमेन्ट कर्प'रेसन अफ इन्डिया आइसिआइसिआइआ जानुवारि 5 1955 हाउसिं डेभेलपमेन्ट फाइनेन्स कर्प'रेसन HDFC आगष्ट 1994 बे आगष्टआव डेटखौ होनाय जायाखै बेनिफ्राय आसाम ग्रामीण बिकास बेंकखौ होफादों आं नोंथांमोननो 12 जानुवारि 2006 नाथाय आसाम ग्रामीण बिकास बेंकआ कमार्शियेल बेंकबाबो बेयो मा रिजनेल रुरेल बेंक होननायावसो बाहागो गोलैफायो आं दा मोनफा मोनफा मोनहैगोन दानिया होमबा कमार्शियेल बेंकनिया बेखिनियानो फांसनखौल' होफादों आरो फांसन होफादों आङो बेनिफ्राय टाइपखौ होफाबाय बाहाय टाइप्सखौ बेनिफ्राय सेन्ट्रेल बेंक फैनोसै दाना मिरुआरि बेंक सेन्ट्रेल बेंकआ इम्पर्टेन्ट सेन्ट्रेल बेंकनिफ्राय फैगोन सेन्ट्रेल बेंक माने मा होननाय जादों सेन्ट्रेल बेंकआ मोनफा देशआव मोनसेल' थायो जेरै जोंनाव मिरुआरि बेंक होननानै जोंखौ बुङो भारतआव RBIआ सेन्ट्रेल बेंक RBI माने रिजार्भ बेंक अफ इन्डिया जाय फैसा दिहुनो बेनि फांसनफोरखौ दा नायबा नुगोन बेयो इस्टाब्लिश 1935 आव जादों होनदों दानि हेड अफिसा मुम्बाइआव दङ नाथाय बेखौ जेला इस्टाब्लिश खालामदोंमोननो बेखौ मा केलकातायाव दोनदोंमोन 1935 आव बेनिफ्राय 1937 आव शिफ्ट खालामदों मुम्बाइआव हेडक्वार्टारखौ माने सेन्ट्रेल बेंक एबा रिजार्भ बेंकनिखौ दाना फांसन अफ रिजार्भ बेंक नायदो फांसन अफ रिजार्भ बेंक होनबाबो बेनो फांसन अफ सेन्ट्रेल बेंक होनबाबो बेनो जागोन आरो कारेन्सि रेगुलेटर अर बेंक इस्युज बेंकनि सोमोन्दो गोनां कारेन्सि फैसा दिहुननाय साफायनाय माने गासिबो जोंना सेन्ट्रेल बेंकनि सायावनो जाजोबो होनदों जेरै जोंना RBI नालाय फैसाखौ RBI दिहुनो फैसायाव नाम नायबानो जाबाय RBIनि जोंना थायो बेनिफ्राय फालांगियारि बेंकफोरनो बिसोर हरो बेनिफ्राय जोङो फैसाखौ मोनो आरो नाथाय जोङो RBIआव डाइरेक्ट जोङो एकाउन्ट खालामनो हाया बेंक टु दा गभर्नमेन्टनि गभर्नमेन्टनो फैसा थोआबा फैसा नांगौबा जगायनो हायो कास्ट'डियान अफ कैश रिजार्व्स रां दोनथुमनाय लेन्डार अफ लास्ट रिजर्ट बेनिफ्राय कास्ट'डियान अफ इन्टारनेशनेल कारेन्सिनि बारस्लाय होननाय माने सिफायनांगौबा RBIनि थ्रुयै जोङो खारनांगौ जायो क्लियारिं हाउस फर ट्रेन्सफार एन्ड सेटेलमेन्ट बे मोनसे ओमफ्राय बेनिफ्राय नायदो कन्ट्रल अफ क्रेडिट प्रटेक्टिं डिप'जिटर्स इन्टारेस्ट बे आरो गासै 8टा केरेक्टारिस्टिक्स एबा फांसन होनाय जादों नोंथांमोननो बाहाय सेन्ट्रेल बेंकनि बे बेनिफ्राय फैबाय दानिया रिजनेल रुरेल बेंक RRB रिजनेल रुरेल बेंक बे मोनसे रिजनेल रुरेल बेंकआ ओनसोलारि गामियारि बेंक होननाय दङ जेखौथि बर'आव बेबायदि जागोन बेयो बेनिफ्राय नायदो मेजर फांसन्सफोरखौ नायसै जोङो बेयाव मा होदों एक्सेप्टिं डिप'जिट फ्रम मेम्बार्स इन कारेन्ट अर सेभिंस एकाउन्ट सेभिंस आरो कारेन्ट मोननै एकाउन्ट खुलिनो हागोन बेयाव बेनिफ्राय दे केन अल्स' बि मेड इन फिक्सड अर रेकारिं डिप'जिट आरो फिक्सड आरो रेकारिं डिप'जिट मोननैबो मावनो हायो होनदों बाहाय बेनिफ्राय एक्सटेन्डिं लन टु स्मल मार्जिनेल फार्मार्स बेयो गामियारि बेंक नालाय गामियाव थानाय फिसा माने आबादारिफोर आखाइनि खामानि मावग्रा क्रेफ्ट्समेनफोर बेनिफ्राय आर्टिसान्स मिडियाम आरो स्मल स्केल इन्डास्ट्रिज हाउजिं लकेल ट्रेडार्स ओनसोलारि फालांगिरिफोर बेनिफ्राय रिनिउएबल इनार्जि बेफोरनो बियो रां जगायनो फाइनान्सियेल हेल्प खालामनो गामियाव थानाय फिसा फालांगिरिफोर आबादारिफोर बिजनेसमेन बेफोरनो बेनिफ्राय डिसबार्सिं वेस्ट इज एन इम्पर्टेन्ट फांसन्स अफ RRB महात्मा गान्धी नैबे स्किम्सफोर गामियाव थानाय स्किमफोर गामिनि थाखाय हरनाय स्किमफोरखौ RRBनि थ्रुयै हरनाय जायोनो जेरै MGNरेगा बेखौनो सोंनो हागौ MGNरेगाखौ बबे बेंकनि गेजेरजों हरनो हायो बेबायदि PMGSY प्रधान मन्त्रि ग्राम सड़क योजना जेखौ होनदों MGNरेगा बेफोरनि गभर्नमेन्टआ हरनाय रुरेल एरियानि स्किम्सफोरखौ सोरनि थ्रुयै हरनाय जायोनो RRB एबा रिजनेल रुरेल बेंकनि सोमोन्दै हरनाय जायो होनदों जेरै जाय आसामाव आसाम ग्रामीण बिकास बेंक बेफोरनो हरनाय जायो
बे आसामाव आसाम ग्रामिन बिकास बेंक नै बिलाय बेखौ आं खोन्थादों नोंथांमोननो। बेनिफ्राय आरआरबिनि प्राइम रेगुलेटरा माने मा बेखौ सोर हल्ड खालामो होनदों आरआरबिखौ रिजनेल रुरेल बेंकखौ आरबिआइ एबा रिजार्भ बेंकआनो मोनसे थाखाबाय गासिबो बेंकखौनो बेनो नायगो बेनि सोलायै आरो नाबार्डआ नायबावो होनदों नाबार्ड बेंकआ। बेनिफ्राय नायसै जोङो नायदो कअपारेटिभ बेंक। कअपारेटिभ बेंकआ माखौ होनाय जादों कअपारेटिभ बेंकनि फांसन्स नांगौ नङा जोङो। कअपारेटिभ बेंकनि फांसन्सआ बेयाव दङ आरबान बाहागो थानो हागौ स्टेटआव थानो हागौ डिस्ट्रिक्टआव थानो हागौ ससाइटियाव थानो हागौ एबा सोरबा सासे ग्रुप्स अफ पार्सन बेफोरबादियाबो कअपारेटिभ बेंक गावबागाव खुलिना लानो हागौ होननाय जादों। माने समाजाव थानो हागौ गामियाव थानो हागौ गामियावनो बा टाउनावनो मोननै मोनथाम ग्रुप दानानै लानो हागौ बेफोरबायदि गोबांथार कअपारेटिभ बेंक हेफाजाब होलायनाय बेंकफोर थानो हागौ होनदों। बेनि फांसन्सफोरखौ नायदों गाहायाव गासै मा दङ द'था होनाय जादों नोंथांमोननो प्रभाइडिं फाइनान्सियेल सार्भिसेस रां जगायग्रा सापर्टिं लकेल बिजनेस प्रमटिं रुरेल डेभेलपमेन्ट सार्भिं नन मेम्बार्स एनकारेजिं फाइनान्सियेल इनक्लुसन बेनिफ्राय पार्टिसिपेटिं इन हलसेल मार्केटखौ नायनाय बेखौ इंराजियाव नायदो मोखासथ' लादो एबा बेनिफ्राय एगजामाव बड' मिडियामबाबो इंलिसनि अपसनखौ नायबानो जाबाय आरो दा बेखिनि बिनिफ्राय फैनोसै दाना आइडिबिआइ इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट बेंक अफ इन्डिया आइडिबिआइ बेनि सोमोन्दै इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट बेंक अफ इन्डियानि डिटेल्स माला गायसनना माया बेखौ गाहायाव लास्टआव होदों आङो लिरख'नो हानाय नङा नालाय नोंथांमोननो बिदिनो खेबसेनो लाबोनाय जाबाय बेवहाय फांसनफ्रा मा होदों प्रजेक्ट फाइनान्सिंनो आइडिबिआइ प्रभाइड फाइनान्सियेल एसिस्टेन्स टु इन्डास्ट्रियेल एन्ड इनफ्रास्ट्राकचार प्रजेक्ट्स होनो नामानो बेनिखाय नालाय इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट बेंक अफ इन्डिया माने मा दारिमिनारि जौगाखांहोग्रा कम्पानिफोरनि थाखाय फाइनान्स जगायग्रा बेयो दाहार होग्रा डेभेलपमेन्टेल बेंकिं डेभेलपमेन्टेल बेंकिं बेनिफ्राय आरोबाव मोनसे मा होनदों नायदो केपिटेल मार्केट अपारेसन बेनिफ्राय 4 नाम्बाराव दङ इनभेस्टमेन्ट बेंकिं ओमफ्राय 5आव रुरेल एन्ड एग्रिकालचार डेभेलपमेन्ट 6आव रिटेल बेंकिं बे थाबाय आरो बेनिफ्राय 7आव रुरेल एन्ड एग्रिकालचारेल डेभेलपमेन्ट रिटेल बेंकिं ओमफ्राय 8आव नै प्रमसन अफ प्रायोरिटि सेक्टर्स टेक्निकेल एसिस्टेन्ट एन्ड कनसालटेन्सि इन्टारनेसनेल अपारेशन्स बेफोरो बेनि मोनफा मोनफा फांसन्सफोर होनदों PDF मोनगोन ओंखायनो नोंथांमोनखौ आं बेखौ फरायजोबासै न'आव नोंसोर एसे फरायदो गासैखौ फरायजोबाथ' गोबाव लाखागोन दानिया फांसन्स अफ नाबार्डनिखौ दाना नायदो नाबार्डआ फाइनान्स जगायग्रा फाइनान्सिं बेबो नाथाय मानिखौ होनामोन रुरेल एरियानि होनदों बेनिफ्राय माइक्र' फाइनान्सनि सापर्ट खालामग्रा बेनिफ्राय गभर्नमेन्टनोबो मदद खालामनो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होयो होनदों गभर्नमेन्टफोरनो सरकारनो नांगौ जायोबा बेबो स्किम इमप्लिमेन्टेसन नाबार्डआ जेसेबांनाखि सरकारनि स्किम्सफोर दङ बेफोरखौ खामानि मावफुंहोनो थाखाय खामानि मावनो लायो होननाय जेरै PMJAY दहाय लानाय बेनिफ्राय MGNREGA बेफोरखौ होनदों थ्रु रुरेल बेंकनि गेजेरजों नाबार्डआ बेनिफ्राय नायदो अबजेक्टिभ्स अफ नाबार्ड थांखिफोरा मा बेखौ होफानाय जादों बेयाव एक्सुवेलि सिलेबासाव फांसनल' बिदोंमोन नाथाय आं बाहाय अबजेक्टिभ्सखौबो होफानाय जादों बेखौ नोंथांमोना नायदो आरो फरायनोबा नायदो PDF मोनगोन नालाय बेनिफ्राय दाना की फांसन्स अफ सिडबि जोंना सिडबिबो दंमोन स्मल इन्डास्ट्रिज डेभेलपमेन्ट बेंक अफ इन्डिया फिसा दारिमिनारि जौगाखांनाय बेंक होनदों भारतनि फिसा दारिमिनारि जौगाखांनाय बेंक बेनिफ्राय डाइरेक्ट लेन्डिंनो बियो सोरनो डाइरेक्ट लेन्डिं होयोनो अपारेटिं डाइरेक्ट फाइनान्सियेल एसिस्टेन्ट टु MSMES थ्रु स्पेसियलाइज स्किमनि गेजेरजों फिसा ओनसोलाव थानाय फिसा स्मल स्केल इन्डास्ट्रिज बेफोरनो मा होनो फाइनान्स एसिस्टेन्ट होयो होनो इनडाइरेक्ट लेन्डिं बेनिफ्राय फान्ड अफ फान्ड्स बेनिफ्राय प्रमसन एन्ड डेभेलपमेन्ट मार्केटिं सापर्ट इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट बे गासैबो नडाल एजेन्सि फिसा दारिमिनफोरनि थाखाय फिसा कम्पानिफोरनि थाखाय बेखौ प्रभाइड खालामग्रा गोजा बिसोर बे फांसनफोरा खालि माने फिसानिल' मोनगोन बेहाय गिदिरनि मोननाय नङा गिदिरनि इन्डास्ट्रियाथ' दहाय दंखायोमोन IDBI ओमफ्राय दानिया बेयाव फिसा दारिमिनफोरनि थाखाय सिडबि बे दानिया बेखौ नायदो नै बाहाय सिडबि एबा स्मल इन्डास्ट्रिज डेभेलपमेन्ट बेंक अफ इन्डिया बियो 2 एप्रिल 1990 आव इस्टाब्लिश्ड हेड अफिसआ दा लखनौआव दङ बेनिफ्राय
नेशनेल बैंक फर एग्रिकालचार एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट 1982 मुम्बाइआव दहाय खिन्थाखाबाय बेनि डिटेल्सखौ बेनिफ्राय सिडबि आइडिबि इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट बैंक अफ इन्डिया 1964 इस्टाब्लिश हेडक्वार्टारा बेनाबो मुम्बाइ आरो दा बेफोरखौ नोंथांमोना नायदो माबा बेंकिंआ इउनिट मोनसे फुरा दंथारोमोन बेखौ लाबाय नोंथांमोना फांसनफोरखौ होबाय आरो बेफोरखौ नांगौखौ होबाय दा बेनिफ्राय पिडिएफआ फार्स्ट लिंकआवनो दङ आरो बर'नि थाखाय नायनो थाखाय नोंथांमोनहा आं होन्दोंमोन सोरबा फरायनाय दङबा क्लास 9, 10 आरो मोनसेया 8नि ससियेल साइन्सखौ नाय होमबा मोनगोन आरो आं आगोलावबो बानायखांबाय बेनि गोनांथार जायोबा नागिरनानै होनाय जागोन नोंथांमोननोबो एसेनोसै गोजोन्थों